खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 फेब्रुवारि 2022 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन देहाया मोजाङै थागोन बयनिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो गुबुनजों अनजागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां मोनजागोन आरो अनसायजागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहायाबो मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां
मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसार जानो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहायाबो मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे अननाय मोनगोन आरो हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरनिबा सायाव गोबां फोथायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लोगो लेवाबो बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नाथाय अब्लाबो गोबां मावनांगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफाजों अनजागोन आरो बोर होजागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों